go crazy. Simak gedir angin zafunhनो नांगौ फैसा उन्दै गिदिर इयाव गासैनोबो नांगौ फैसा खायलें खुइलेंबाबो बोहैलांथारियाव दैमा उनाव थाना जोङो गयदा नों मानसिना सैमा सिमां गेदेर आंनि जाफुंहोनो नांगौ फैसा उन्दै गिदिर इयाव गासैनोबो नांगौ फैसा खायलें खुइलेंबाबो बोहैलांथारियाव दैमा उनाव थाना जोङो गयदा नों मानसिना सैमा Bro आंनि गोदान भाइब खोनासं आंनि नों गोदान सल' बरखिजा सानां खामो ट्राइ लकिया एभ्रिटाइम खामो मदद खर'आ एभ्रिटाइम फ्ल' भाइ सिरियै दसेबो थाया डलर आंनि सिमाया गेदेर जास्ट फैसा नांगौ आंनो खोमसियाव फोजोंगोन जोंनि सहर खामबाय ब्र आं डिसाइड जोंबाय दङ गोसो सिङाव जुजाइ मावथारगोन गोसोआव साननायखौ बोखारगोन जिउनिफ्राय गिजि गोबाय जोनोम जानानैनो नखराव फैसानि गोनांथिखौल' नुबाय फाल्तु खोथा आङो बुङा ब्र फैसानि भेलुखौ बुजिबोबाय नांगौल' फैसा जेरावबो नुयो आं केस मा जागोन थैबा आं बेखौ सानना खामा टाइम वेस्ट फैसा ब्र फैसा आं बानायनो सानो ब्र बिग सेक अट'थिं अल टाइम नाथाय नङा ब्र आंनियाव टिपेन बाखि साननायफोरा उनाव आगोलाव नांगौल' फैसा थाजासे समावनो खामायगोन साना आं मा जागोन थैबा जिउआव फुल रिक्स ब्र आरो फैगासि थाबैनो नैबा बोहैबाय थागोन आं मिउजिकआव जेरै बोहैगासि दैमा बानायनो सानो फुल स्वेग आरो फुल केस गोनां जन बेलेग बिट आरो बेलेग भाइब लाना फारिला बुंबाय नों खन बड' स्टाइल आरो बड' रेप लाना बानायगासि जों सं नाङा ट्रिप अनलि मिउजिकनि थाखायल' रिं रिं आंनि फन सिमां गेदेर आंनि जाफुंहोनो नांगौ फैसा उन्दै गिदिर इयाव गासैनोबो नांगौ फैसा खायलें खुइलेंबाबो बोहैलांथारियाव दैमा उनाव थाना जोङो गयदा नों मानसिना सैमा सिमां गेदेर आंनि जाफुंहोनो नांगौ फैसा उन्दै गिदिर इयाव गासैनोबो नांगौ फैसा खायलें खुइलेंबाबो बोहैलांथारियाव दैमा उनाव थाना जोङो गयदा नों मानसिना सैमा